Good evening, guys. सोरबा लाइक मोनसे होफैबाय अननानै फैग्रानो गोजोननाय थाबाय बिथांनिसिम थेंक इउ स' माच सन्जय बसुमतारी फैदों जा होलो आदा बोरै दंनो दङ मोजाङैनो दं नोंनालाय माबोरै किउट गार्ल्स शर्ट 46 मारै आदा खबरफ्रालायनो खबरा मोजाङैनो दङ नोंसिनालाय माबोरै दं खबरफ्रा गोजोननाय थाबाय नोंसिनिसिम आंनि लाइभआव नुजाफैनो हानायनि थाखाय मा ओंख्रि जाखोमोन अननानै फोरमायदो दे आच्छा थाम्बनेल नुदोंना नोंसोर थाम्बनेल श' जायाखै नामा आच्छा किउट गार्ल्सआ माने गेरेमसा आरोना गेरेमसा इउटुब नेमखौ सोलायदों आरोना दे जेबो नङा दे गेरेमसा फंबाय आरोना दे बाजैया बहालै आदानो बाजैया एसे देहा बोरैबा जाना दं लोमजानाय मोनदों नै बेखायनो उन्दुना दङ मा ओंख्रि जाबोखो सन्जय आरो जा किउट गार्ल्स बसुमतारी माखौ मिनिफैखो बाबुआ बहा दंनो बाबुआ बेरायनो गेलेनो थांदों लोगोफोर गेलेनो थांनाया दाबो फैयाखै हा दिनै समबार दिनै समबारनो आया आं साननैसो नंगासिनो दं देवबार सानदों स्कुलावसो थांदोंनो फैथ'वाखै र' सन्जय बसुमतारी मा होनो आदा एसएस रेफारखौ भिडिअ लाबोनांगौमोन गाज्रि संस लाबोयोनो एसएस रेफार ना आच्छा इउटुब ना फेसबुक थुबसा सारनो आच्छा थुबसा सारना मा बसुमतारी एसएस रेफारा फेसबुकाव ना इउटुबाव बिनि नेमा सन्जयनो नों आच्छा इउटुबाव ना इउटुबाव आच्छा र' दा सार्च खालामना नायगोन आं माबायदि लाइभ दोनबाथाय गारि संलाबबाय थायो आरोना बै दाख्लै बावै माबा जन खारजिमोन बुंनायानो नामा बै दाख्लै साननैसो बिराद गाज्रि मोनसे सं भाइरेल जादोंना बेनो नामा सन्जय बासुआ येस ब्रादारनो आच्छा थेंक इउ जागोन दे आं नायगोन दाहाय एक्सुवेलि बेफोरबायदि नङा होमबा मानो होनबा मोजां सं लाबोनांगौ मोजांजों भाइरेल जानाया मोजां नाम मोनो गाज्रिजों भाइरेल जानाया गाज्रि नाम मोनगोन नङा होमबा बेखायनो जों मोजांजों भाइरेल जानायखौ लुबैनांगौ हास्थायनांगौ जाहाथे इयुनाव बयबो नोंनि फिसा आंनि फिसाफ्रा आरो संसारनि बयनिबो गथ' गथायफ्रा मोजां जालांनो हायो गाव गाज्रिबाबो गावनि गाज्रिखौ नोंनि गोसो गोरबो सिङाव लानानै संसारनि सिगाङाव मोजां जानांगोन संसारनो मोजां बिथोन होनांगोन नङा होमबा बे बारु बयबो मानियो मानसिया मोनसे समाव गाज्रि थायो नाथाय बे हुदाखौ सोलायनो रोंनांगोन नङा होमबा मोनसे समाव जोंबो बिदिनो दुस्थ' मानसिमोन मोनसे खोथायाव नङा होमबा आरो मोनसे खोथा नङा आं ओरैबायदि दुस्थ' खामोन माने सासे दिनै फैयै जों ससियेल मिडियायाव लासैनो ससियेल मिडिया दांबाय बुजिनो सोलोंबोबाय नाजाबोबाय नङा होमबा थिग बेफोरबायदि सोलोंनांगौ आरोखि
रादाय नार्जारि हेलौ नयन ब्रनो आदसा सोर रादाय जाखोमोनबा रादाय नार्जारि ब्र सोरमोन जा अननानै फोरमाय दे बहानिमोन दे गोजोननाय थाबाय जाय हक आंनि लाइभआव नुजाफैनो हानायनि थाखाय सन्जय बसुमतारी मा होनदों बेन्डी बड' रेप सं हिन्दी बड' रेप संमोन नामा ना बेन्डी आदा नेमानो आदसा जागोन दे ओमफ्राय गेरेमसा बर'आ सोलायफिनबाय आं नेमखौ आदा मोजां जानाय माजों जानायमोन आदानो माजों जानायमोन होनदों ना आंखौ जानायखौ सोंदों ओंखामखौ बावबाय एसेलै आङो 10थासोआवनो जायोना जोंहा दालि जहल ओमफ्राय मैथाजों सयाबिन बाथोन बायदि माबानायमोन आरोना एस रेफारआ खननाय बेन्डी आदसा महित शर्मा हेलौ आदा हिन्जाव लाबायना लायाखै आदानो लाबाय शर्मा नेपालिसो जाना फैबायमोन ना राजिब दलाफारा आदसा दलाफारा रादाय नार्जारि ना दा बहा दङ माबोरै दं खबर सबर डिउटियाव बबेयाव नोंहा दायो गोबावनि उनाव दिनै लाइभआव नुजाफैनो हादों थेंक इउ स' माच फार्स्ट टाइम ना गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम दा बहा दङ डिउटिया नार्जारिसो लिरो नांसा डिउटियाव दंना सुटियाव दंफैयो लोगो मोनथारासैलै बहुद गोबाव जाबाय नोंखौ नोंसा ब्रादारखौसो लोगो मोनबाय थादोंमोन दाख्लै लोगोफोर थाम्बनेल श' जादोंना जायाखै अननानै खोन्थालाय निजोम मारै खबरा ब्र खबरा बिदिनोसै ब्र मोजां गाज्रि गेजेरावनो दंथ'यो नोंथांमोननि अननायाव बर्थमान लोगोसे इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङै दं होननानै नङा होमबा जा महित शर्माया आदाखौ दिनै बिराद खुसि नुथारदों रा आदानो आदसा नंगौ नामा फंबाय दे थेंक इउ अनसुला खाख्लारि आदा गुड आफ्टारनुन मोजां ना औ गुड आफ्टारनुन फंबाय मोजां बिदिनो दङ मोजां होनो आदसा रादाया मोजां होनदों ना ओमफ्राय रादाया अन होनदों सिमला आदसा सिमलायावनो दंसै नैबे माबायाव ना ओरैजाय बाक्सा सिमलाथिं होमबा आसामावनो गोलैनानै दंसै ना डिउटिया लोगो मोनथारासै लोगोखौ बिराद गोबाव जाबाय फुजाफ्राव लोगो मोननो हागौदां ने खबरफ्रा मोजां ना दे रन्जन गगৈ कट बर' डाकु रन्जन गगৈ कट बर' डाकु माने रन्जन गगৈ माबायासो आलियासो नामा रन्जन गगैया दा आलिसो नामा गेरेमसा बर'आ मा होनदों जोंहा थाम्बनेल श' जादों आदा फेसबुकनि प्रफाइल नुदों आदसा औ अननानै बे आंनि फेसबुक पेजखौ माबा खालामनानै होदो सापर्ट खालामदो अनोब्ला फल' बेक होगोन दे आङो नोंथांमोना गासिबो अननानै माबा खालामबानो जाबाय ना बे थाम्बनेलाव होना दोनदो आङो आंनि फेसबुक पेजनि फिसासो गोदानसो दासो 5K माबा 5K सोलायलायबाय 500 जाबावदोंना जाबावाखैमोनथाय जानायमोन ना जायोमोनथाय बावलाय जोंहा रादाय नार्जारि ब्र'आ अन होनदों ओमफ्राय रन्जन गगैया मदारु माल खाय फुलि गल दखन माल कट पानै आनि दिमा नेखि आनसुन लाल जार ने ना मा होनो लोगो मोनगोन आदसा फुजायाव दे जागोन दे अनसुला जोंहा मा होनदों माब्लाबा गवालपारायाव फै आदा आंथ' गवालपारायावनो दङ फंबाय अलरेडि कामरुप बावरोना कामरुप एक्सुवेलि
गवालपाराद्राय नङा ओरैजाय जालुकबारि खाथियाव आरोना एयारपर्टजों सिदा सिदा जायो हाजो समस्थियाव थांजागोन दे फंबाय माब्लाबा अनसुला खाख्लारि ना गेरेमसा बर' जागोन दे आदानो औ हेपि साइन्स बर्ड ककाय मोजां ना होनदों औ मोजां मोजां नोंहालाय माबोरै दं पुर्निमा गयारि गुड आफ्टारनुन गेन्द्रा ब्र हेलौ नो आदसा गुड आफ्टारनुन पुर्निमा ब्र माबोरै दं खबर सर दे बुं सन्जया मा होनदों आदाया मा जायगानि आं सनितपुर ढेकियाजुलिनि फंबाय नोंलाय बहानि सन्जय ओमफ्राय गेरेमसाया उखुन्दै गहोआखै नामा गैया गैया फंबाय पुर्निमा गयारि माथो हिन्जाव जि दानायावसो दं नामा जोगोनाथनो आदसा इयावनोखाना रुमानो ओइ नैबेजोंसोखा नैबे पस्ट सेरजोंनोखा बै एसे माबा नुहुरनाय बे दरजा आरोखि खि गुन्दा ब्र'नो खि गुन्दा ब्र' माने तो हे जाने खि गुन्दा ब्र' निजोम जोंनिथिंबो मालाबा फै ब्र' रुफास्रि सेन्टाराव निजोम सोर जालायखो बेथ' खावब्लासो रुफास्रि सेन्टारा नङा होमबा जा सोर जाखोमोन निजोमा होमबा खावब्ला सेन्टारखौसो रुफास्रि होनो निजोमा हा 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 सोर जाखो अननानै फोरमायदो जानिजों ओमफ्राय जा रादाया थांखो ना माखो डिउटियावसो दंना फ्रि दं एबा नोंसोर गासिबो सानसुनि ओंखामफोर जाखांजोब्बाय ना गाइसमोन निजोमा आंसोलै ब्र'नो आदसा ओंखायनोथ' सोरमोनथाय आं सिनायनो हायासै निजोम र' सोरमोनथाय ओमफ्राय जा गेरेमसाया मा होनदों मोजांबा दे आदा थांथ'सै बाय औ दे जागोन दे गेरेमसा आंखौ भिडिअ खालामना नायबाय माबा मा होनदों आंखौ भिडिअ खालामना नायबाय माबा मा होनखोब्रा फरेनियार बायदिसो नुयो जों फरेनियार बायदिसो नुयो जोंनानै दानफिनबायलां बल खेलानो आदसा भिडिअ खालामनाय ना मा थारमाने भिडिअ खालामनायदों आरोखि नोङो ना ओमफ्राय फरेनियार बायदि नोङो दानबाय बे खानायजों जाबदो आरो ना मालायफ्राबो बानायो माथो ओइ नै जोगोनारा गाहायाव रायदावदों ओमफ्राय जोंहा निजोम बड'लेण्ड सेन्टार थिंनि ब्र'नो बड'लेण्ड सेन्टारा अबेबा ओइ माबाथिंसोनो माथो निजोम हाकिमसो नामाब्रा हा हाकिमसो दां बड'लेण्ड सेन्टाराव माब्लानिफ्राय रुबिनि 2 नाम्बार माबा फिल्मा मामोनलाय थैसाम ना मामोनलाय थैसाम 2 जानो गोनां होनदों नामा आं बड'लेण्ड सेन्टारखौ नुफेरबावाखैनो नुदों खोमा गोसोआव गैया आरो रोमैजुलिनि सानजाजों नामा बासखिनिया इथिंजाय ओमफ्राय जा पुर्निमाया मा होनखो जोगोनादा हेलौ एमएबि ओखि मा खबरनो ओरैसै लागाव दिगोमसा ब्रह्म
अबेनि बायनो आङो सनितपुर जिल्लानि दिगोमसा ब्रह्म नोंथाङालाय बहानि अननानै फोरमायदो आदा आंखौ भाइ होनबाय जेला आं बिदासो जागोन ना बेटा आ गया आ गया दतमानि भाइ आच्छा दतमानि आरो ना क'क्राझार दतमा थेंक इउ अल गाइस गासिबनिसिमबो गोरबोनिफ्राय थेंक्स मानोना नोंथांमोना गाव गावनि बेसेन गोसा समखौबाबो दान्दिसे दोनथ'नानै राइडआव फैदों आंजों सापर्ट होफैदों नङा होमबा बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर औ होनना बुंदों जोंहा दिगोमसा ब्रह्मआ ओमफ्राय जोंहा बड'लेण्ड ब्रह्म फैलायबाय नै फैलायबाय ना होननानै औ फैलायबाय माबोरै दं खबर सबर गोजोननाय थाबाय बड'लेण्ड ब्रह्म आंनि मबाइलनि केमेरायाव मोजां नुवालै ओंखायनो भिडिअ लानो बाबायलांनो मबाइलजों नुवा केमेरा माबाखौ रेस्ट'र मारि सेटिंसखौ आरो नङाबा एक्सट्रा एप्स ला बिउटि प्लासआबो जायोना बिउटि प्लासखौ माबा खालाम आरो नङाबा नोंनावलाय गप्र' दं माथो बे गप्र' खालामनो हाया आरो क्या होद लंथं पुर्निमा गयारि ओइ देख' आंनि मा होनो नसुंसेनिसो दिगोमसा होनदों आच्छा नोंनि नसुंसेनि नामा जोगोनारनि एड्रेसखौथ' हमनानै मोना बिराद थगायो मालाय दतमानिसो होनदों नोंहालाय बोरै नसुंसेनि जाखो काजलगावनि होननायालाय दा एफ्रुट 8 मणिपुर किसको बोला आप मणिपुर मैं तो मणिपुर नहीं है यार आसाम से हूँ मैं आप मणिपुर होगा शायद है ना चलो ठीक है कोई बात नहीं मोस्ट वेलकम मेरा लाइव में सभी को मेरे तरफ से क्या बोलता है इसको हिंदी में बताओ कौन बोल सकता है सभी को मेरा तरफ से शुक्रिया है ना क्योंकि मेरा लाइफ में आया है सपोर्ट किया है बिउटि प्लास थानायखायनोथ' फरेनियार बायदि नुदों आच्छा मिलायब्रा एडजास्ट खालाम खानायफोरखौ दानस'ना गार नांगौ जायोबा आंनो हर भिडिअखौ दा खालामना हरगोन आं देनां फैसा मोनबाबा पार्टि होगोन ना होआ पार्टियाथ' ओरैबाबो जाबाय थाखायो नोंनाव दिगोमसा ब्रह्म जा आं दतमानिसोनो औ जोंहा दिगोमसाया दतमानिसोनो पुर्निमा नोंहालाय माबा काजलगावनिसो होनबाय थायो आलु गुदाम माबा गुदाम पुर्निमा बे MMB नाव सोंलाय आं बहानि केन्द्रानो खोन्थायाना बेबो मोजाङै दा एफ्रुट 8 दुल्हान बानामी सॉन्ग सुने हो सुना था लेकिन इतना याद नहीं है मेरे को सुना था यार आप कहाँ से है प्लीज़ बताइए थोड़ा फेसबुक पेजखौ अननानै फल' खालामदो गाइसमोन बे माबायाव होनाया थाम्बनेलाव होनाया आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होनो नागिरदोंलै बावगारदोंसो ओइ राजा ओइ राजा राजा अभी कानन आप अभी कहाँ रहते हैं ब्रो ना मैं अभी गुवाहाटीयाव थायो आं ब्र नोंलाय दा बहा दं नै जोंहा आदा बिआरबि बड' चेनेल फैदों मा ओंख्रि मोनजाखो ब्र'नो ओंख्रिया माबा दालि झल ओमफ्राय सयाबिनजों मैथा बाथोन बायदि बानायदोंमोन आदा पुर्निमा गयारिया मा होनखो ओमफ्राय माबोरै दं आदा पुर्निमा गयारिया मा होनखो क'क्राझार दतमा बेसे गोजान जायो हो दिगोमसा क'क्राझारनिफ्राय दतमायालाय एसे डिसटेन्स दंब्रा ओरैजाय
दतमायाथ' सेरफांगुरि साइडजोंसो ना नङा होमबा नंगौ खोमाथ' सेरफांगुरि थांग्रा लामायावसो मोनो दतमा सकनिफ्राय ससे ओरै ओंखारबोबा क'क्राझारथिं फैग्रानि ससे खाथियाव ब्रिज दंना बे ब्रिज खाथियाव आरो दखान गंनै गंथामसो दङ बेजों ओरै आगसिजों थ्रोब हाबबा फैनाय समाव आरो ना दतमानिफ्राय फैनाय समाव आगसिजों थ्रोब हाबनानै बे गामियाव आलासि जाहैखांबाय गोदो बै माबा समाव 2020 मायथाइनि 27 जानुवारिमोन नामा जोंहा दिग्लियाव ओंखारबोनाया बे समाव ओमफ्राय BRB डकुमेन्ट लानांगौ दिनै कन्टेन्ट लाबोआ नामा कन्टेन्टखौनो लाबोनाय जाथाराखैलै दा मा होनबावगोन माने इन्टारेस्ट नांथाराखै आं कन्टेन्टआव बर्थमान बिराद माने डाउन जाना दं आरो गोसोआ भिउसबो फैया जादों बिराद जारला ओमफ्राय पुर्निमाया गयारे मा होनखो आं क'क्राझारनि खासो ना दा काजलगावआव दं आदसा नों क'क्राझारनिखासो आरो ना ओमफ्राय काजलगावआव थायो आरोखि बड'लेण्ड ब्रह्मआ जोंहा मा होनो हिनजाव गोसो थोनायबो गैया मा होनदों सिनेमाफ्राव दुखु जानोसैनो दे जादो निजोमानो आं दा केरेला स्टेटआव दं आदसा केरेलायावसो दंहैयो आरो ना दे जेरावखि थाया मोजाङैल' मावदो आरो एथ' गोजाननिफ्राय आंनि लाइफआव सापर्ट होफैदों गोजोननाय थाबाय नै जोंहा पुर्निमा मिनि क्लाबजों जोंहा बिरिलाबार फंबाय फैलायबाय हाय हेल' ब्र' बोरै दंनो मोजां नोंहालाय माबोरै दं बिरिलाबारा र' बबेबा मोनसे आइडिजों थांदोंमोनलै दोनैनो बिबारिनाव ने नुदोंमोन आं बिबारिनावसो ना सोरनावसोमोनथाय BRB आदाया मा होनखो दे होनबानो दे बिरिलाबार लाइक दोन ब्र' थेंक इउ लाइकखौ होथाराखै रायजोफ्रा होनदों आरो समर बसुमतारी हेल' होनना बुंदों हेल' समर बसुमतारी मस्ट वेलकाम स' गोदानै फैनायानो जा फुरानायानो जा खनसे गासिनिसिमबो मस्ट वेलकाम आरो थेंक इउ गोरबोनिफ्राय नोंथांमोननो अननायखौ जासिहरो मानोना नोंथांमोना आंनो अननाय होफैदों ओमफ्राय जोंहा महेन बसुमतारी फैदों मा नोंथां बर' मा साबसिन मा होनो बर'मा साबसिन ना थान्दाया साबसिन मा होनखोथाय गरमा नामा गरमा साबसिन ना थान्दाया साबसिन माने जोंहा SB बड' फंबाय फैलायबाय हाय हेल' SB बड' ओमफ्राय बिरिलाबारा मा होनदों ओंखाम जाखांबाय नामा औ जाखांबाय निजोमा मा होनदों आं नोंनि भिडिअखौ नायबाय थायो ब्र' आदसा थेंक इउ ब्र' थेंक इउ गोजोननाय थाबाय बड'लेण्ड ब्रह्म आंखौ सिनायखायो होमबा ना जोंहा निजोमा अलरेडि सिनायखायो दा आं नोंखौ फटकफोर नुबासो सिनायगौमोन बड'लेण्ड ब्रह्म जेखाइ सारनायसो लोंनो लुबैबायलैनो आदसा नंगौ नामा दांहैनांगौलै सम एसे गावनि लिमिटनि लानांगौ नङा होमबा SB बड' जोंहा मा होनखो फंबाय आदा मा खबर ओंखाम जाबाय नामा औ जाबाय फंबाय जाबाय नोंसोरलाय जाबायना जाबाखै गाइसमोन अननानै फोरमायदो दे सोर सानसुनि ओंखाम मोनजाबाय आरो सोर मोनजायाखै लाइक दोन थेंक इउ स' माच SB फंबाय What our Raja? Ha? खारलांबायो जोंबा गेलेनो थांलायबायो खाथियाव दासो थांदों खोथा दंलायखायो आरो बिसोरो ओमफ्राय जोंहा निजोमा मा होनदों आंबो इउटुब चेनेल खुलिगौमोन ब्र' माबोरै खुलिनो आदसा इउटुब चेनेल खुलिनोब्ला
नोंसोरथ' हिन्दी हाखागोन हिन्दीयाव नायलाय इउटुब चेनेल माबोरै खुलियो आंथ' दा बोरै लाइभआव खिथानो नङा होमबा आरो स्क्रिन लाइभफोर होनायबा बेलेग खोथामोन स्क्रिन लाइभबा फोरमायनो हायो देखायनो हायो दा फेस लाइभआव माबोरै देखायगोन नङा होमबा नोङो बायसान्स इउटुबखौ खुलिथारोबा एक्सट्रा जिमेल खुलिना लाखा नङाबा उनाव उसुबिदा जानो हागौ जेनेरेल जिमेलखौ लानाङा एक्सट्रा जिमेल लाबानो जाबाय आरो ओमफ्राय जाहैबाय बिया मा होनखो ओइ ब्र' थाब बखि माबार 3 PM निफ्राय दिनै आंबो मोखां देखायनां आदसा नंगौ नामा थाब बखिनांगौ खैथा जाखो 2-4 जाबाय दे नों दा माबा जाबा हैबानो जाबायना मा होनो 240 जाहैबाथाय 45 50 स्टार्ट खालामै ओमफ्राय जा एसबि फंबाया मा होनखो आं दासो जानानै फैबाय डिउटियावसो दं आं दा आदाना आदसा डिउटियावसो दं ना दे टाइम मोनो होमबा फंबाय कमेन्टफोर होनो ओमफ्राय सन्जय बर' बसुमतारी फैबाय जोंहा मा खबर आदानो सन्जय बर' मोजां सन्जय बर' बसुमतारी होनफ्लांलायबाय आं नुवाखै आरोबाव बर' सन्जयसो मोजां फंबाय मोजां नोंहालाय माब्रै दं खबरफ्रा दे बड'लेण्ड ब्रह्मआ मा होनदों आंहा हिन्जाव गैयालै ओंखामखौनो थाब मोनजायालै खि जानाय खाफालानो आदसा एसे माबाफ्राव फुफ्रावना हो बालाफोर फुनांगौ दुगैबा फंबाय निजोमा होनदों आं सिनायखायो आरो नोंबो सिनायखायो आंखौ ब्र'ना आदसा नंगौ नामा नोंनि फटक गैयाना दायो नुबा सिनायगौमोन आं नामजों माने एसे हमनो हाया जागासिनो दङ ओमफ्राय जोंहा एसबि बर्डआव मा होनो आदा आंनो 1K जानो 90ल'सो नांगौमोन माथो मोननो रोंलाया आदानो साबसक्राइबखौ ना साबसक्राइबखौ माबा मोनसे एसे मोजां भिडिअ शेयार खालामना हो 90 जनल' नांसिगौ आरो ना सिन्था खालामनाङा दे वाच टाइमजों लोगोसे जाहैलांबाय थागोन लासैनो मानो होनबा नोंहाथ' वाच टाइमा गोबाङानो नांबावखागौ दा मानसिफ्रा 1K जाबा हांसिगौ आं मनिटाइज जासिगौमोन नङा बिदि नङा नोंहा वाच टाइमाबो 4000 जाहैनांगोन सामथिं बारबावनांगौसो एसे 4500 बा 6000 एफोरबायदि खालामनानै मनिटाइजेसन एप्लाइ खालामबानो जाबाय आरो बेया अके होनदों जोंहा निजोमा डिसेम्बराव लोगो मोनगोन ब्र'नो आदसा जागोन दे फैबानो जाबाय सरि दै बसुमतारी मोना बिखा मा जायो सरि मैयानि थाखाय बसुमतारी मोना बिखाया ओइ सुनि बिबो नांनो लागाव मा जाखो बाजै दे बुंदो मैयानि थाखाय सरि दे सन्जय बर' सन्जय मोजां आदानो थेंक इउ फंबाय बिदिनो थानांगौ दे सिमां भिलेज ब्लग चेनेल फेसबुक पेज माबोरै खुलिया दा माबोरै फोरमायगोन फंबाय आं फेस लाइभ होगासिनो दङ नङा होमबा कनभार्ट खालामनो हायो नोंसोरो फेसबुक प्रफाइलखौबो पेज खालामनो हायो जेबो नङा नोंसोर पेजजोंबो गोसोबायदि आर्निं खालामनो हागोन आं दिनैसो मनिटाइजेसन एप्लाइ खालामजोबदों फेसबुकखौ दिनैसो बेंक एकाउन्ट डिटेल सुइफ्ट कड नाम्बार बायदिसिना सोजोबदों आं दिनैसो मिथिबाय ना नोंसोरो एसे बेफोरखौ उदिस लानोबा उनाव आंजों कन्टेक्ट खालामबानो जाबाय आंनि चेनेलाव नाम्बार दंखायो अलरेडि नोंसोरो नायनानै मेन डिसक्रिपसनाव हाबनानै आंनि कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन आरो जा निजोमा अननानै आंनि नाम्बारखौ दिरुनलाय बे चेनेलावनो दङ बे चेनेलाव नाम्बार दिरुननानै आंखौ कन्टेक्ट खालाम आरो नङाबा बै फेसबुक आं थाम्बनेलाव होदोंना फेसबुक प्रफाइल नैबेयावबो आंनि कन्टेक्ट नाम्बार मोनखागोन आंनि फेसबुक प्रफाइलखौ सार्च खालामना नायबानो नोंसोरो अननानै आंखौ कन्टेक्ट खालामबानो जाबाय आं एसे हानायखिनिखौ फोरमायगोन हेल्प खालामगोन नङा होमबा रोंथारैखौथ' आं बहा हेल्प खालामनो हागोन नङा होमबा आं रोंनायखिनिखौ हानायखिनिखौ खोन्थागोन आरो ओमफ्राय जोंहा एसपि फंबाया 130 रेस मोनदों आदा आदसा 130 ना दे ओमफ्राय जा एसबि बड'आ अन होनदों ओमफ्राय एसबि बड' फंबाया साबखौ होनदों आदसा साबखौ ना 90 जन नांबावगौ माबा मोनसे मोजां कन्टेन्ट सोना हो फंबाय नोंसोरो आरो एसे कन्टिनिउ खालाम भिडिअफोरखौ ओमफ्राय मा होनगोन माखासे प्रमटनि अपसन फैयो बेफोरखौ एसे माबा खालामना लाबा जाबाय खिन्थु जानला मोनला खालामना दे एसे हुसियार नोंनि चेनेलनिफ्राय फैदोंबा खालाम आं ओरैनो बेलेग माबाफोरजों फैदोंबा खालामलाबायनाङा दाथ' नोंसोरना चेनेला फिसा एसेबां गिनांगौ गैया जोंहासो गिनांगौ जायो एसे ओमफ्राय निजोमा होनदों सिगां सानैजों
दतमायाव आलासि जाहैनाया ब्र'नो दतमायाव आलासि जाहैनो दतमायाव आलासि जाहैनायालाय माबासो राङाफारानिसो ओमफ्रायथ' आं रावजोंबो आलासि जायाखैलै हे बै जिग्लियाव थांनाय समावसो हाबहैदों दतमायाव जिग्लियाव थांनाय समावसो ना मायावसोमोनथाय WT टाइम जादों 26K जादों आंना आदानो WT टाइम वाच टाइमा जादों 26K वाच टाइमा 26K ओमफ्राय साबसक्राइबारा 90 जन नांबावगौ 1K जानो ना मारै जाखो SB फंबाय बुजिना मोनासै आं बारा थारमाने नोंना वाच टाइमा 26,000 जाहैबाय आरोखि ओमफ्राय साबसक्राइबारासो थारमाने नोंनो माबा नांबावगौ जाना दङ दा 90 जन 1K जानो थाखाय ना 1000 जानो ओमफ्राय टिभिसफोर दंना गैया मोनबा नागिरलाय एन्टि ब्रह्म खोन्थानोसै माने बुजि मोनासै आङो बड'लेण्ड ब्रह्मआव जा नोंथांनि कमेन्टखौ बारा बुजियासैलै आं अननानैसो ओरै जाहरफिनदो दे ओमफ्राय सन्जय बर' सन्जय इउटुबनि आंना नों जि दायो नामा आदान इउटुबनि अनगा आं जि दानायथ' जाया फंबाय आं उदायथारालै जियाव नोंसोरथ' जि दायो खोमा ना देन्जार थाब लिबानो माथो माबोरै दानो हायो खेब खाब मोनलाबायथारो आं सिगां देन्जार गोसो होदोंमोन आं दाजेनलाबायदोंमोन दाहांदोंमोन आरो ना ओमफ्राय उनाव जानाय नङालै होननानै बेटारि गारि सालायदोंमोन आं ओमफ्राय दा सालायनाय जाथ'वाखै इउटुबावनो भिडिअ मोननै मोनथाम बानायनांगौ जायोबाथाय टाइमानो थाङो मोननैबाथ' जेबो नङा आरो एसे मिलायनो हायो मोनथाम आरो मोनब्रैसिम बानायनांगौ फुरा सानसे थांखाबाय आंनो सानसे लाखायो एडिटिं खालामनाय थाम्बनेल बानायनाय एडिटआवथ' आंनो एसेबां टाइम नाङा बारु खिन्थु बबेबा माखासे माबाखौ खालामनो गोनां जायो आरो आं एसेबां हेभि एडिटिं खालामाना ओरैनो नर्मेलावनो हगारलाबायो आं हेभि एडिटिं खालामनांगौआथ' बहुद टाइम थाङो ओमफ्राय जोंहा निसारानि ब्रह्म फैदों आदाया बबेनि निसारानि ब्रह्म आं जाबाय सनितपुर जिल्ला ढेकियाजुलिनि ओमफ्राय नों बहानि जाखो अननानै फोरमायदो बसुमतारी अनामिका मा ओंख्रि जायामोन आगैनो ओंख्रिया दालि जल मैथाजों सयाबिन बिदिनो बाथोन बायदि एवनायमोन आरोखि बाजायो ओमफ्राय नोंसालाय ओमफ्राय SB बर' फंबाया आदसा बिदि आरो ना माने मा भिडिअ होनानैथ' एथ' बुरजा नोंहा WT जाहैखो आरो माबाया माबोरै थालांखो साबसक्राइबारा साबसक्राइबखौ नों माबा मोनसे भिडिअ एसे मोजां होनांगोन आरो सर्ट भिडिअआनो जा बा फुलानो जा अननानै एसे मोजां ला आरो हायोबा लाइभ होयोबा लाइभखौ कन्टिनिउ खालाम बे साननैसो कन्टिनिउ खालामनानै थाबनो सोरखौबा एसे साबसक्राइब खालामनो हो 90 जननि जायगायाव नोङो 100 जनसो खालामोखा नङा होमबा सोरबा अबेबा आन जाफिनो मोनसे खोथायाव बा सोरबा आन खालामफिनो 10 जन आन खालामफिनो नोंनाव 90 जनाव थालांखागोन नालाय अब्लानो नोंनाव मनिटाइजेसन अपसना अन जागोन एप्लाइ फैगोन बे एप्लाइआ गुफुर सिखारखागोन एप्लाइ अपसना दायो फुस्लांस्लांसो जाना दं नालाय जेब्ला गुफुर सिखारजोब्बाय अब्ला क्लिक खालामनानै एप्लाइ खालामलांबानो जाबाय एसे मोजाङै सानो होयो एप्लाइ खालाम गोबां सोंनाय दङ नोङो इउटुबनिफ्राय पेमेन्ट जाखांबाय नामा बा सिगाङाव गुगल एडसेन्स खुलिखांबाय नामा बेफोरनि सोमोन्दै गोबां सोंनाय दङ बेखौ नोंसोरथ' इंलिस बुजिखागोन जोंथ' आरो रोंबावासो
दा थेवब्लाबो जोंहा बेफोरनि सोमोन्दै गुगोल फिन एप्लाइ खालामनाय मनिटाइजेसन एप्लाइ खालामनायनि सायाव एक्सपिरियेन्स जाबाय नङा होमबा बेयाव फरायनायजों जेबो खोथा गैया आरोना ना मा होनो जेनेबा फार्स्ट टाइमावसो फार्स्ट गिबि माबा मोनसे सोलोंनो थाङोबा नोङो इंलिस बुजियाव गोबाव कनफिउस जायो आरो जोंहा दा बेखौ माने रोंजोब्बाय नालाय जेनेबा इंलिस स्पेलिंखौ फरायनो हा दाहा थेवब्लाबो जों बेयाव खालामनांगौ बेयाव थुनांगौ बिदि थुलांनांगौ होननानै जोंहा एक्सपिरियेन्स जाबाय आरो मोनसे MMBA मा होनदों पलिं भटखौ बोरै नुजाहोयो ब्र'नो नै नोंबो आरो जाथो MBA आव सोंहरो आं दा बोरै खोन्थागोन लाइभ होनाय समाव नै दा फेस लाइभ होदों ना होमबा बे समाव गाहायथाराव आगदाजों 3 डट मोनथाम दङ आगदाजों खनायाव आरो आगसिजों जाहैबाय मेसेजनि सिटिंस दङ बे सिटिंसनि आरो 3 डटनि गेजेराव प्लासनि अंक थायो प्लासनि अपसन आरो बे प्लासनि अपसनाव थुनानै बे पलिं माबाखौहाय नों येसआव दोन न'आव दोन बा जेरावबो दा दोनालासिनो नोङो अन खालामना होबानो बे जाबाय आरो बसुमतारी उनाव गरमथार दिनै एन्टि बिबोनां आदसा गरमथार ना दे निजे मा मादों 2020 आव लैनो आदसा 2020 आव है नोंबालाय राफोरसो जागोनदां नङाबालाय आं सोरजों आरो दतमायाव आलासि जाहैफेरखो दतमायावथ' आं आलासि जायाखै ओमफ्राय बै माबायाव थानाय समावसो 2020 आवबो निजोम होमबालाय नोंनो हाखिमसो दा ना सोर जागोन निजोम आदसा र' निजोम होननाय सासे दंमोनथ' आरो ओइ दतमायाव थाहैनाया जोङो केम्पिंआव ना बे बाथ्राखौसो बुंगासिनो दं खोमा नों बे समावसो आंजों निजोम सासे थांदोंमोन नोंसिना बड'लेण्डथिंसो आरोखि निजोम होनबालाय नों माबानि सक्सननि लोगोब्रा दा सक्सननि लोगो ओइखौनो जि गिदिं खोन्थाबाय थायो सिद्दा खोन्थाबानो जाथारो थाव हमनानै दे ओमफ्राय जोंहा बसुमतारी उनाव खेमाखो आमाइसो मा ओंख्रि जायामोन ओखिनो जाथ'वाखै खोमा बियो ना जाबायसोथाय ओमफ्राय जा सन्जय बर' सन्जयआ मा आदाया जि दायो नामा होनदों जि दानाय जाया आङो फंबाय आं ओरैनो थायो भिडिअ बानायनायावनो आंहा टाइमा गोबां थाङो सानसेयाव 3-4 भिडिअ बानायनो गोनां जायोबा मालाबाथ' 6टासिम बानायो आं भिडिअ 6-7टासिम बानायो मालाबा ओमफ्राय दिनै बांद्राय होनाय जादोंबा भिडिअखौ गाबोननि थाखाय आनलिस्टआव दोननानै होखायो आं फुङाव हगारनो थाखाय बेफोरबायदि खालामो हरनि 2टा गाहाम जालायलाङो आं भिडिअ एडिटिं खालामनानैनो बा थाम्बनेल बायदिसिना बानायनानैनो बहुद सम थाङो आंहा दालि जलसोलै अनामिका नैसोरनो आदसा SBI ओमफ्राय 90 साबल' नांगौमोन 1K जानो WT26K आदसा दे नाजा दे जासिगोन दे बारा गोबाव गैला 90ल'सैबालाय मोजां मोनसे भिडिअ हो बे बोरैबा जुदि बबेबा मोनसे भिडिअ मोजाङै भाइरेल जाना होयोबा बेयावनो मोजां फैखायो साबफ्रा 300 400 500 आदाया जि दायो नामा इउटुबनि अनगा जि दानाय जाया फंबाय आङो दै आं अराय सम फ्रियावनो थायो दाबो गोसो जायोबा नोंसिनिथिं बेरायहैनो होनबा हायो आं बिदिनो लाइभ होयो बेबायदि आरोखि नोंसोर लोगो हमोब्ला होनलायदो होमबाबो दा थांथ'वा बारु मालाबा थांगोन ना बसुमतारीया जाहा माखो बिबोनां नों आंखौ मा होनदों हाय हरनो नागिरखोना माखोनो आदसा हाय हरनो हाय माने ओरैजाय हाय बाजै होननानै दे हरबाय दे होनबालाय ओमफ्राय सादा जायो नामा नोंनो सादा जायो माथो बुंनो जायाखौथ' होनखाया आं जायो आंनि पार्सनेल निसाखौ आं नोंसोरनो फोरमायजायामोन एक्सुवेलि नङा होमबा आं दा नोंसोरखौ लोगो दिगि होननानै आं फोरमायनोसै आङो ड्रिंक्स खालामो एसे एनै गावनि जखा लिमिट दं आंहा नङा होमबा सादा जायो स्मक खालामो स्मकआ अनलि बे गुफुरखौल' बाखि नङा बे मोनथाम जिनिसा आंनाव दं ओमफ्राय बाखि जेबो गैया आरो सादा ड्रिंक्स आरो स्मक नङा होमबा बे मोनथामखौ आं लाया होनना बुंखायो आं दा खुला खुलि आरो मानोथो लाखोमानो नङा होमबा मालाबाथ' नुजाखागोन सैथोखौ लाखोमानानै माथो मोननो नङा होमबा ओमफ्राय जा सन्जय बर' सन्जयआ मा होनो आदा आं दायो आदा औ नोंथ' दाखागोन फंबाय आं थाल मोनखादों मानो होनबा नोङो दिनै ओरैनो गिदिंग्रामोनब्ला बा खामानिफोर मावग्रामोनबा नों आंखौ निस्सय सिनायगौमोन नङा होमबा बा आं नोंखौ सिनायखागौमोन आरो ओमफ्राय बेसेसो गोबाव जाफैगोन नोङो सन्जय बे जायगायाव ओमफ्राय बसुमतारीया मा होनदों जोंहा
थारुन जहल मैथा सयाबिनसो आगैनो आदसा दे ओमफ्राय जोंहा एस बि फंबाय मा होनो अनलि सर्ट स्टेटास भिडिअ आपल'ड खालामो आं हौ 26 अनलि सर्ट भिडिअ आपल'ड खिन्थु आं बिनि माबाखौ बारा मोजां मोनथिया दे फंबाय दा माब्रै जागोन आं बेखौ मिथिया आं दाख्लैबो नैयाव नुदों बे आं थानाय खाथियावनो दङ बे नागटाटलथिंनो नैबे दा सन्जय दंफैना बे साइडथिंनो ओइ दाख्लै बावैसो आङो सासे लोगोआ आथिं बायनायनि भिडिअ बानायदोंना नैसानि बिनानावनि 31K साबस्क्राइबार 31K साबस्क्राइबाराव WTO बेसेबां मोनथाय आं बावबाय दै मनिटाइजेसन अपसन दाबो गेवाखै मानो होनबा लं भिडिअ मोनसे गैया लं भिडिअ थाथारनांगोन नोंनाव मोननैसोबाबो लं भिडिअ मोननैसो थाथारोब्ला बिराद मोजां जायो खिन्थु सर्ट भिडिअ होग्राफोरनिया मा सिस्टेमाव जालाङो आं बेखौ मोजाङै मिथिया खिन्थु सर्ट एड्सआ गेवजोबगोन लासैनो खिन्थु बुहुत टाइम लागोन मानो होनबा सर्ट भिडिअनि आरो लं भिडिअनि WTO बेलेग जायो मोनसे खोथायाव नोंनाव मोनसे भिडिअआवनो नोंहा लं भिडिअ 5 मिनिटआनो हमबाय आङो फर एग्जाम्पल 5 मिनिटनि भिडिअ नोङो 5 मिनिटखौबो गासिबो जुदि नायजोबोब्ला 1000 जनाव नोंनाव 1K वाच टाइम फैखाबाय मोनसे खोथायाव नै 1K वाच टाइम फैनाय लोगो लोगो नोंहा इन्टारेस्टआ एरखाबाय ओमफ्राय सर्ट्सआव दि नोङो 10 बार नायबाबो जे 1K फैया बियो आं हारसिंनो 10 बार नायना हरबाय दे नोंनि बे सर्ट्सखौ इन्टारेस्ट नांनानै मोजां मोननानै खिन्थु बेयावथ' नोंहा आं 10 बार नायबाबोथ' नोंनाव फैयाना 1000 जन मानसि नायबाबो नोंनाव 1K WTO फैया नै बिदि आरोखि ओंखायनो लं भिडिअ थाथारनांगौ होथारनांगौ गेजेर ओरैनो ब्लगिंफोरबाबो भिउसखौ नोङो गाबनाङा भिउसआ दिनै फैया गाबोन फैया सानसेयाव फैगोन जै बायसान्सआव बोरैबा भाइरेल जाबाथाय जा किसुमाननिखौ नुवाखै नोंसोर होमबा साबस्क्राइबार 10 जनल' बा 20 जनल' बा 100 200 जनल' खिन्थु भिउसआ दङ 40-50 हाजार नै बेफोरबायदि आरोखि MRT गेमार हेल' MRT गेमार SB बड' जागोन दे उनावहाय फोरमायहरगोन औ जागोन दे ओमफ्राय निजोमा मा होनदों दासो सिनाय हांबाय नामा ब्र'नो सिनायहांनो नङा अलरेडि सिनायखाबाय आं नोंखौ एबाराव निजोम र' ओमफ्राय SBआ अन होनदों निजोमा हाहा होनदों ओमफ्राय जा SDआ मा होनदों मा लेक्सार होदों फेटला दानो लेक्सारा जा सासे फंबाया SB फंबाया माने 1000 माबा साबस्क्राइबार जायाखैना खिन्थु WTO 26,000 जाहैबाय नै बिनि सायाव एसे सावरायदों ओमफ्राय निजोमा आं ओंखारथ'नोसै ब्र' उनाव लोगो मोननोसै औ दे जागोन दे हमनोसै थेंक इउ जागोन गोजोननाय थाबाय आंनि लाइफआव फैनानै सापर्ट होनायनि थाखाय जा SB फंबाया मा होनदों सोरां सिस्टार हाय होनना बुंदों सोराङा ओमफ्राय एसे नङाबा जेसे हायो मा होनदों लोंखायो बिथाङानो आदसा नंगौ नामा दाखालि क्वार्टार मोनसेल' लोंहरदों आंखौ आरो बिस्रा दिगदारथारलै मालाय बहुद जारिमिन दं SDनाव नङा होमबा दुखु दामोन क्वार्टार मोनसे होननायखौबो बेनो बहुद खाफि बेबोथ' रां होनानैसो मोनदोंना नङा होमबा बिदि दामिखौ नांलायबावोसो आंनो मिथिबाय बिदि दामिखौ नाङा जोंनि बर'फोरनिया बै लकेला बेनो बिराद बरियावसो SB आगै मा खबर होनदों ओमफ्राय जा SBआ अन होनदों ओमफ्राय अनामिकाया जादों से मा होनदों सि खायग्राखौ मानो लाखो आंसो हायहरनो बेखौसो होनदों नोङो हायहरनो नागिरखोना माखोनो नोंखौ आरोना हायगोनबो बाजै नै गन्थं गुदुं ओरै हायनानै बुंगोन आं सोरां SDआ होनदों भिडिअ नायना हो देनो सोरखौ होनखोलै आसखायनो नाम गैया गुन गैया ना जेनेरेलाव होनबाय अल होनदेरनांगौब्रा जेनेरेलाव होनदोंबा सोरां सिस्टारा मा होनदों दं मोजांबो गाज्रिबो गेजेरावनो होनदों जा सोरांखौ SB फंबाया ओमफ्राय दे आगै SB होनदों ओमफ्राय SDआ मा होनदों मा ओंख्रि जाखो होनदों नै मा ओंख्रि जाखोबा सोरखौ सोंलायखो हनै आनैसो सोरां जिबौ गोरान साइजआबो
मानबायबोबायनो मानबायबोबाय ओरै जालायना होबोदों फाग्लिया होनदों आरो गायदेदेनो दुब्रिब्रिनो ओमफ्राय जोंहा आंना आखाइया मा होनदों देम्ब जादों निउसाव होनो मा देम्ब जालायखोलै मा आखाइया देम्ब जाखो नोंहा बुजियाखै आं ना दिगुन नैदि आसि खेरफा माननाया दिगुन जानाया ना मा होनो आं बुजियासै बे आमायसो सना मा खबरनो ओमफ्राय जोंहा सन्जय बर'आ मा होनखो बिश्वकर्मायाव मा होनदों फाखोसे बेराय हैगोन आं 5 बोसोर जाबाय आदसा 5 बोसोर जाफैबाय थांखायाखै आरो ना होमबाथ' नुनांगौ माथो सिनायनांगौ ना नों आंखौ नुखांबाय सन्जय फंबाय ओमफ्राय लेक्सार गुंग्रि मा होनखोब्रा बिजिखौलाय मा होनगोन दाहो फेत्ला आदा एन्थि हाट बुजियासैलां लेक्सार बुंद्राय नाङाना लेक्सार बांद्राय दाहो फेत्ला आदा आदसा ओमफ्राय जोंहा सरजनी एम शर्ट्स ना WT जों जेबो खोथा गैया भिउसा 3 मिलियन खालामनांगौ आदसा नंगौ नामा बैयाव जे मोनसे मोनथाम भिडिअ आगारनानै मास मोनथाम ना मास मोनसेनि गेजेरावनो 3 मिलियन नांगौ होननाया नैबे जागोन होनबा ना बिनि थ्रुयैसो आरो बेहा ने आदसा जानोबो हानाय नंगौदां अब्लानो मनिटाइजेसन अन जागोन आरो ना 3 मिलियन भिउस मोननांगौ धेमाल नङा दै बोरैबा जायोब्ला मोनो मोनसे मोननैयावनो नङा होमबा ओमफ्राय बसुमतारी मा होनो थुबसा सार आंनिखौ होदो दे भिडिअ बानायनानै माखौ भिडिअ बानायना होनांगौ बै नों माबायाव दैमायाव दुगैनायखौ अन्थायाव ओरै उन्दुलायनायखौ ना मा जाखो मेडाम ओमफ्राय जोंहा जिन्ति बर' फैदों माखौ मिनिफैगौ जोंहा जिन्ति बर'आ अननानै फोरमायदों बड'लेण्ड फंबाय माखौ फेसबुक पेज इउटुबफ्राव बेसेबांसो फैसा खामायोब्रा ओरैनो मान्थलिफ्रावनो मान्थलिथ' बे नों मान्थलि खामायनो हाग्राथ' आसा खम मिथिबाय ना नों मान्थलि खामायनायाथ' नोंनि सायावसो जाहैबाय हमना ला नोङो प्रत्येक मासनि MBनि वार्निं फैलायबाय दे आंनाव गोदाव सोरावनो ओइलायथो 50% थांबाय दा नोङो बे मास दिनै 2 तारिख नङा होमबा मैया 1 तारिखनिफ्राय लानानै फैगौ मासनि 9-10 तारिखनि सिगां $100 खालामना हरनो हायोब्ला फैगौ मासनि 27 तारिखसिम लास्ट डेट 21निफ्राय फैगौ मासनि 21निफ्राय 27 तारिखसिमाव नोंनि एकाउन्टआव ट्रान्सफार खालामहरगोन आरोखि जुदि नोङो $100 खालामनानै हरनो हायोबा बा बिनि गोजौआवनो खालाम खिन्थु 100नि गाहायावबाथाय ट्रान्सफार जानाय नङा बियो बै मासावसो मोनहैगोन नोङो बिदि आरो आंखौ सिनायाखै खोमा होनदों नोंखौ सिनायाखै ओमफ्राय मा आरो नांबावगौ नामानो माखौलै ST आं हरसिंगायाव नोंनो आदा मा होनो बुरजा होना मालाबा जाबालाय मायाबा जाबालाय हाय मा बुरजा कमेन्ट होयोब्रा र' थालांजोबलाय लांबायसो कमेन्टफ्रासो गाहायाव मेरला दंथारो खोमा
आं एटिएम सेराव थायो एटिएम सेराव आगसिजों एटिएमनि ना आगदाथिं बिल्डिंआव नैबे एटिएम सेरजों खनाजों फिसासा लामा हाबग्रासो दां सोरां एसटिआ आंहा बे समाव फैसायानो थाइसेबो गैथ'वामोन गावआ एसे मा होनो नायलांथों होनना हाबलां होनबाय औ आरामिया नों थाब थांनायमोनब्ला आंखौ स्टेसनाव नेखानायबा हाबफैयामोन ना आङो ओरैथ' थाङो आरो माबाखौ मिथिखोसो नायनो होननानै हाबखादोंमोन आङो मिथिखो नङा होमबा गोजोननाय थाबाय थेवबो सोरां एसटिनिसिम रोजा रोजा साबायखर बेस्रा लांनानै अमा बेदरजों मामोनलाय ओंख्रिया थास' बेदरा ओरैबायदि दुखु मोनदों खिन्थु ना बरिया जादों जा अनामिका बाजैया अन होनदो ओमफ्राय एमएमबिया मा आखाइयालाय मा होनदों देम्ब' जाखो आनायसो सोरां जिबौ गोरान साइसनोलै मा देम्ब' थायो माखौ देम्ब'नो अन जा अनामिका बिमाया ओमफ्राय सोराङा मा होनखो अनामिका आब' सना मा खालामदोंनो एमएमबि आमायसो आंहा आखाइ देन्थाया बेंखा जादों नायलाय रायलायनायफ्रा मा साइसनो माबा बेंखा बेंखिनो गेद्दा जादों लोरिदों बायदों ना मा बेखौ बुंग्रा मा बेंखा बिलाय एन्टि सार सोरां एसटिनि लागाव दाना थोद साला बेनो आंना आइडिजोंसो फैलायबाय नामा मोनदों एन्टि सार नोंनि बिसिजों थामनेलखौ जा हिट नुदोंमोन दाखालिनो आदसा नंगौ नामा दाख्लैना मैयामोनलाय जिखुनु नंगौ नामा दे थेंक इउ ओमफ्राय जा सारजनि एम 3 मिलियन भिउस जाबाथ' WTआबो जाखागोन ना गुमै हाब होजालायखोलै गुमैसो ओंखारलायबाय दाना ना मा होननाय जादोंबा मोजां नायनांगौलै मालाबा बोरैबा जासै आंहाबो अनामिका बायदिसो जालायलांबाय बेस्रा मैया बिदि नायबाय थानायखौनो ओरै जाखाबाय ब्रा आंनि कमेन्टखौ मोननाय लोगो लोगो ओरै जाखाबाय थाल ओंखारबाय आं जाबारसिगोन नामा होननानै लाइटआ स्टप जै लाइटआ गोमोरदोंबो फे होनखाबाय आयै अन्थावथाव मोनबायलां बेस्रा मैयानि दिनाव सानै जादों आरोलै गाबनायफ्रा लाइभआवनो थोदस ओमफ्राय बसुमतारी औ होनदों ओमफ्राय आरो जा नैबे बसुमतारी सासेया माखो एसडि आगै आं ओंख्रि संगासिनो खिनो आदसा ओमफ्राय सुमित बसुमतारी फैदों जा आदा फैलायबाय आंबो नायनो नोंखौनो थेंक इउ फंबाय थेंक इउ गोजोननाय थाबाय मस्ट वेलकाम अन दे अनामिका आब' सनानो आदसा अ दे अनामिका आब' सना ओमफ्राय बि बसुमतारी सना मा खबर बसुमतारीया मा होनदों बि बसुमतारी बिमा फैबाय सना नोंबो औ दंफैयो बियो दहायनिफ्रायनो दं सिरि दङ अनामिका बिमा औ नों ओमफ्राय आखाइ देन्थाया बेंखा जादों माने आंबो बुजियासैलै आनैसो सोरां जिबौ गोरान साइस मा बेंखाथाय ओमफ्राय एसटि खि गाय मा होनो गायजाय गेजेरावनो नोंहालायनो आदसा देन्जार लिरनाय कमेन्टफोरखौ माने एसे ब्रेन खाथाय होथारो आरोना आं बंसराव थायो ओरै जायाफ्राबा गोदोसो थायोमोन नामा थास'आ मोनथाराखैनो मोनाखैसो होनबा मोनदों दुफु नों मानो खोथा लाखो नोङो एथ'र अननानै मोनदों होनना खिथादों आङो मानसिफोरनो नोंहा आरो मोनाखै होनना खोनालाबाय बिदि जाहोहरोसो होनजागोन माथो नों मानसिफोरदों दा ओमफ्राय रबि राउत क्या बोला यार KMN कौन आशु ना क्या है पता नहीं यार पूरा स्प्लिं में लिखो यार सोरां एसडि बि बसुमतारी सना दङ आंहाबो गेजेरावनो आदसा गेद्दा नङा बेंखा मा बेंखाब्रा है रवि तुम्ही नेपाली ना आम्ही
नेपाली হয় না रे बाबा আমি बोडो बोडो आप कहाँ से है रवि रवि जी मोस्ट वेलकम मेरा लाइव में आपको हिंदी आता है तो हिंदी बोलिए sarang isti ha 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 थुलुनि अफिसियला नै सुनिया खुलुमनांगोन बेखौ बिराद गोबावजों र' नैबे आं गोलोमदै हुगारनायखौ गोदोना सोना होनि आं थुलुनो थ्रप हेलौ गुड आफ्टारनुन इभिनिं गुड इभिनिं एन्टि दादै मा हिन्जाव मिनिगासिनो दिनैलायनो मा हिन्जाव मिनिगासिनोलै अ हा जालालै दासान्नैसो जेबो ब्रेनाय खामानि होआ जादों दे मा बेखायनो भिडिअ आपल'ड होनो बागासिनो दङ दाख्लैबो भिडिअ आपल'ड होनाया ओरैबायदि जाना मिथिगोन ना रेवाखौ मामोनलाय एमएमजि मा लिरदों होनदोंलै आङो लरेन्स इस्लारि जागोनलै उनावनो सासे मानसिया खबर हरनाय लोगो लोगो होबायलाय सोलायनाया एन्टि दादै नोंहा मेगना खुदिया मेगन बादिनो खुदिया मा खुदिया जालायखो खुरिया ना खुदिया माने गथ'फोर सोरां बिमा हेलौनो ओमफ्राय हाय थुलुनि सना मा खबरनो ओमफ्राय बे समाव थास'आ मार हायासैमोन मिथिला मार हायासैमोन माने गोखै होफैबाय खोमा बिस्रा दासो मार जादोंनो लागाव औ मार थास'आ मार जादों आरोखि ना आदसा नोंगौ नंनायाथ' थुलुनि फिसाला मा गन्थंनि गुंखि एल'बाय थाखोनो नोंनो दौनो नागिरदां नों गुंखि जायोना खबर माबोरै थुलुनि सना दिनैसो नुदों औब्रा मैयासो थांखांदों मानसिया थुलुनिया मिनिदों आरो एमएमबिया बंखरनो औ बंसर होनना बुङो लिरनायाव बंसर दङ ओमफ्राय बुंनायाव बंखर होनना बुङो आरो नै जोंनि खाथियाव दं सोरां एसटि मिनिदों ओमफ्राय जोंहा सारनसिम थांबाय थायोला बेखौबो सरजनि गुमै लायाखै नामा दाउ आथिंजों हाय आंनि दाउ आथिंखौबो मिथिलायनो सोर जालायखोलै जालायखो आंनि दाउ आथिंखौ मिथिलायनायलाय गैया थारमाने ओरैयानो गैयाबा बहा जानो हरलाबायदो दंबा जोमाव फाग्लासो खोमा साला हारामिया ओमफ्राय औ बंखर आमायसो होनो आं लाइभ ब्लु होनाय ब्लग खालामनायखौ खुलिनो रोङासै दादा होनो आदसा बरिया मानोथो खुलिनांगौ जाखो नोङो अबस्से ब्लुखौ खुलिनांगोन ब्लगखौथ' मानो खुलिनो ब्लग खालामखानायखौलाय मोजां मोनैनि खारनावसो ब्लग खालामदों नङा होमबा आं गेजेरावनो सोरां बिमा सनानो आदसा नों क्रमआव थांनानै खुलिनो बोखारनो रोङोमोन जानो नोंना खुसिया मेगन मा नों बायदिना एन्टि आदा आंखौसो खुसिया गोरान नुदों आदसा औ नोंना खुसिया मेगन बायदिना नों आदा बायदिना एन्टि आदा होनो आदसा थेंक इउ ओमफ्राय आंखौसो खुसिया गोरान बुङो आदसा नोंखागौना नों खुसिया गोरानथ' आरो औलै आंलाय खुसिया गोरान जानांगौ आं मटुटु पटलुटु नुवाखै नोङो ओमफ्राय दे थुलुनि सना मा ओंख्रिनो इसोर थुवा मुगै सुगै जाया माथो आं नोंनि गुंखिखौनो मा होनदों दाबांनि ससमा गोसोम लानो आदसा आंनाव ससमा गैया ओइ दाख्लै तामिलनाडुआव थांनायाव गाननायखौ मोजां नुदों खोमा ना नुदोंमोन आं जोंहा माबायासो एमजे ब्रह्म फेमिलियासो मोजां नुथारदों आबौ होनलायहरदों आंखौ
मटु पातलु हा चेनेलनि नेमखौ मटु पातलु लानो आच्छा जागोन सेकेन्डखौ ना सरजनी गुमै एमएमबि आमैसोखो लाबोनो होदो दा मोनायावनो एमएमबिखौ गोजान गोजान जायोना खाथियावलाय टेनसन गैयामोन दिनै 2 थारिखमोन आंलाय दिनै नामा नंदोंमोन आं एमएमबिखौबो माबा फैगौ मासनि 2 थारिखआवसो सुथि दंनो फाग्लाया थुलुनिया मा होनदों साला मैया लाइभआव आइडिजों आंखौ जाम्बि खालामफैलायबावो बे बिराद गाज्रिखानो नोंगौ नामा दे थाथ'दो एन्टि आबौ आं ओंखाम संनो सानसुनि ना मोनानि जाखो दालाय गोदाव सोराव अबथिरा ओंखाम संनायनि खोथा बुंखो र' टाइमखौ नायनि आं 2:40 दालाय मा अबथिरा ओंखाम संनायनि खोथा बुंखो नों जारलासो जागोन हाय होनदो आरो स्कुलनिफ्राय फैना जिरायदोंमोन आंहा दासो संगायोनो आच्छा दे बाय सनाफोर दे थांदो दे थांदो माखौ मिनिखो थुलुनिखौ मैया ओरैबायदि नुदों आयै फार्स्टआव बेसेबांबा 58 सेकेन्ड ना बेसेबांबा सेकेन्ड फेस लाइभ होफ्लांदों दे मानसिया रोङैयाव आयै सावथालाबो हाखाया आदिबासियाबो हाखाया नैबे आंनि गस्लाखौ नुदों ना एकजेक्ट आंनि गस्ला बायदि नुखादोंलै मोखांखौ आयै हाबफां नुखादों फा सोर जाखो बेलाय थुलुनि अफिसियेल नंबाया नटिफिकेसन फैनाय लोगो सोब हाबना नायबा गोसोम आयौ थुलुनि अफिसियेलनि माबायाव लाइभआवलाय सोर नुजाखो नंबाय आङो हाब सोर जाखोलै आदिबासि थांबाथाय आंनाव कमेन्ट हरलायबावबायसो आङो ओमफ्राय लाइभआनो दाननायसो एन्टि गुमायनो आच्छा नोंहालाय मारै गुमै जालायखोलै ओमफ्राय दुगैनो आं दासो न'आव सफैदों नै नोंहालाय बहा थांनो ओमफ्राय दासो न'आव मोनफैलायखो ना दुब्लिनिफ्राय माइ गायनायनिफ्राय जालालै इसोरजोंबो भाद्र मासावबो माइ गायो जायगा बाय ट्रा बाय ओरैथ' नङाना ओरैबासो हायनानै लाखिनाय जागोन ओरैबा एमएमबिआ लाइभ हैसिगोन खोमालै थांबाय खोमा आसला फेसबुकखौथ' अननानै सोरबा फल' खालामहरजायोलै रावबो फल' खालामनाय नटिफिकेसन मोनसे फैयाखै लाइभ होबाबो जायाखै आंहा रोंलामोन आं खोमसियावसो थादोंमोन आं हैद बेजों खोथा गैया जिखुनु जाया गोसोम जाखाबाय नोङो बिउटि प्लासफोर होनानैसो पाउडार एसे दाफबनानैसो लाइभ होखायो नोङो ओंखायसो गुफुर नुखायो भिडिअ बानायखायो गोसोमखाथार नोङो न' प्रब्लेम ब्रकेन हार्ट न' प्रब्लेम नामा अके थेंक इउ ब्रकेन हार्ट माब्रै दं खबर सबर मोजां ना ब्रकेन माय हार्ट सना आंसो मिथिगौ नोंसोरसो माथो आं नोंनो अननाय होनायखौ नों मानो गुमुरखौनो लाया स' गाइसमोन सोर दंबावो एसे इन्जय खालामबावदो आरो खालामाबा दा इन खालामसै आङो दा इन थुलुनि माखौ मिनिखोहाय ग्लाबनो
मा ओंख्रि होनदों ओमफ्राय थुनथुलु नोंस्रा हेपिनिं बच्चा 100 बारलायलाङोमोन मालाबा लाइकआथ' आंना बे 12टा 10टा हाइस्ट 20टा बिनि गेजेराव मालाबा फैया जायाखै मोजां खननो आदसा मोजां खनबाबो जाखाया बेनो बे आरोलाय बिनिफ्रायनो मारैथो जाहोबावनो हानांगौ जाखो नाङाथ' आंनो गान खननानै जानायखौ खामायग्रो आं गान खननानै गुमै मोजां माजों सोलाखो दिनै ओंखामखौनो सावब्र'सो ना सोरसोब्रा सावब्र'आवथ' माथो आइदिजों गिदिंला होनबाय थादोंमोन सावब्र'आनो जागोन नै दालि जहललै ओमफ्राय मैथाजों माबा सयाबिन नोंहालाय भिन्दि भाजासो आदसा भिन्दि भाजायाबो गोथाव दालि जहलजों भिन्दि भाजा दा ना मारै मेवाइ बान्थाय मालुम एन्टि ब्रह्म सार ना हेल' बोलो वेलकाम मेवाइ बान्थाय मालुम हाय नामा ब्रकेन हार्ट दिनै कन्टेन्ट गैया नामा नोंथांनो कन्टेन्टफ्राथ' दंमोन बिराद बानाय मोनगासिनोलै आं दा साननैसो माने एडिटिं खालामनोनो दंमोन नोंथां दंनायालाय कन्टेन्टआथ' जोबा जेब्लायबो लाबबानो जायो नङा होमबा दा कन्टेन्टआ जेनेबा बेफोरबायदि राजनितिकनि नङाबाबो माखासे डनेसननि कन्टेन्ट फैगासिनो दंमोन माने डनेसन खालामनायनि भिडिअ बानायनो थिनगासिनो दङ आंखौ सासे मानसिया बे जि खायग्रा खायथाखौलाय मानो लादों नोंनो बेखौ हायख्लाबगोन आं होनदों आरो ओमफ्राय जोंहा मा होनदों सरजनिया मा होनदों आंखो सिनायाखै नामा गुमै सरजनिनि एसखो लाखिना एमजों दाजाब गुमैनो माने सरजनिनि एसखो लाखिना एमजों दाजाब बिदिब्ला मा जागोन एसखौ लाखिनानै एसखौ दोननानै ना माबोरै जाखो एसजों एमजों दाजाबनांगौ एसएम एसएम नानिनि बैनाय ने ओमफ्राय मा इएसएस साइज लालाय बावो बे सुनियानो मा होनखोब्रा इस साइज लालाय बावो बे सुनियानो माखौ
बेखौ दे ट्रा ट्रा बाय बायनो दे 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 ट्रा ट्रा बाय बाय एसेम नानिनि बैनायना मा जाखो नामफोराबो गोरा गोराथार मिनिदों नंगौ खोमा आरो सार' जनि एम नामा मोसाहारि एसेम नानि उनाव मोसाहारि ना एमा मोसाहारि जाहैबाय दे अब्ला गासिबो लोगोफोर थुंगे होनोसै दिनैनि मेलखौ एसेखिनियावनो नङा होमबा आसा खालामो फैगौ बाराव मेन गुवाहाटियाव गेवलां मेलाव बयबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोन होननानै मिथिबाय बिदिनो फैनानै बयबो इन्जय खालामफै इन्टारेस्ट खालामफै नङा होमबा गोसोनि साननायफोरखौ एसे एनै सावरायलायफै मोजां गाज्रि खबर लाफै आंबो नोंथांमोनखौ खबर लानाय जाहैबाय लाइभआव आरो नोंथांमोनाबो आंखौ खबर लानाय जाहैबाय जोबोर मोजां बेफोरबायदि जों गावजों गाव खबर लानांगौ नङा होमबा आरो सापर्ट होलायनांगौ दा माथो होनबावनो लोगोफोर 1 hours 11 minutes जाहैबाय हनै लाखिलायसै बांद्राय गोबावबो थालायनो बायो लोगोफ्रा नङा होमबा आरो खामानि दं बयहाबो दिनैल'थ' नङा समा उननि समावबो जों लोगो मोनलायबाय थागोन ने बाय बाय अल गाइस उनाव लोगो मोनलायसिगोन आं लाखिबाय दै